आयै आलु गोजाया गोथावथारमोन। गोथाव मोनदों? औ गोथावथारमोन। जाबावगौमोन। दे गाबोन जानो हाबावगोन दे। गैला आं एसेल'सो रुखादोंमोन। औ आयै आं गाबोन जाबावगोन। अबाव मोननायमोन बे आलु गोजाखौलाय? आंलाय माथो हाथायाव नुवाखैमोन। गोथावथार मोनदों। बेयो बेफोर गासिबो आइनि खामालसो मिथिबाय। मालाय आइया गायदों बै न' उनथिं। ए अबेनि दंफां मोननानै गायनाय बिलाय? एसे दंखायोमोननो। बेखौनो आरो आइया जावफुनानै मोजाङै गायनानै होबावबाय आरो। दा बेसेबा दङ न' उनथिं जाख'हालायै। ए मानोथो खोन्थायाखैमोन आंलाय? आं न'आव लाना थांगौमोन ना। गाबा समाव फैयानोबा बावगारनानै दंमोन आं। लांनो हागोन दे। बाबा आं 10 थाखा नांगौ। 10 थाखा? मानो नांगौ आबा नोंनो 10 थाखा? नांगौ आंनो 10 थाखा। मेथाइ जानो नांगौ स्कुलाव थांब्ला? होगोन दे आङो। मेथाइ नङा। मानो नांगौ नोंनो आबा 10 थाखाखौ मा खालामगोन? आगै बायनो। मा? आगै बायनो? आगै बायगोन आङो। फैसा फैसा नांगौ आगै बायनो। आगै नांगौ नोंनो? आगै नांगौ आंनो आंजों गेलेनो। दे बायगोन दे बायगोन। बेसे नांगौ नोंलाय? 10 थाखा। फैसा नांगौ। आं बायना होगोन दे आगै दे। माब्ला बायनो थांनो नोंलाय? गाबोनो ना दिनैनो थांगोन? आंसो बायगोन। आं फैसा जमायखादों। फैसा दंखायो आंनाव। दखानावसो बायगोन आं आगैखौ। फैसा नांखागोन आं जमायखाबाय। आंसो बायगोन। देलै दे बायगोन दुस्थ'। दखानाव बायगोन बे आगै आगैखौ। नांगौ बेनो आगै। मा जाखो बिमा? मा बुंखो सन्जया? बिफा सन्जया रागा जोङाखै। नोंसोर जि गोसो माव होननानै बुंदों। ए नंगौ? नों हिन्जाव लाबोनायनि बाथ्रा सोंनाय? बेनोथ' आरो औ सोंदों। लाबोगोन होननानै बुंदों माथो। नायनो हागोन होननानै बुंदों। बेनिफ्राय माबाखौबो सोंनाय डिभर्सनि बाथ्राखौ? सोंदोंमोन। माबा आं जेबो मिथिया बेफोरखौ होननानै बुंबाय। गालिनि महर नायनो गोसो गैया आं होननानै थांबाय माथो रागा जोंनानै। बेफोरखौ जेबो खालाया आं होननानै बुंबाय माथो। ए बेबायदिसो बुंबाय? बे मोनसेयाबो थाल्ला जानायबालाय हामगौमोन। गैला बेफोरखौ खालायला होननानै बुंबाय माथो। गालियाबो फैखाला आंबो लायखाला होननानै बुंबाय माथो। गालिखौ माब्लाबाबो लाफिनलानो बियो। बेबायदि होननानै बुंनो थांबाय माथो रागा जोंनानै। थाथोंसै खोमा दे जेबो जाला। गालियाबोलाय अबावथो फैफिनखाला बियो। जेबो बुंनो हाया र' बेबायदि मानसिनि आखलफोरखौ हमनो हायाथ'। समावनो माब्ला मा सोलायो फात्ता गैयाना। सेकेन्डआवनो गोसो सोलायो मानसिनिया। बेनाबोथ' सोलायनो हानाय ना। दा आरो हिन्जाव नायनो थांगोन। जेनेबा दाथ' हिन्जाव नायाखै दिनै। माब्लाबा नायनो थांनायनि उनाव आरो गालिया खबले नुजाफैबालाय? बुंनायखौबो बुजिलाबालाय। थाथोंसै दे आरो। गावआनो थाङाबालाय आरो जोंलाय माथो खालायबावनो। बे आखल गाज्रियाबो फैखाला खोमा दे बियो। मालाय हौवानि थाखाय थांखादों आंनि फिसाज्लाखौ गारनानै अबाव फैबावनो बेलाय। आरो बे गाज्रि मानसिखौलाय जोंलाय मानो लाखिबावनो फैफिनबालाय। लाखिया बे हाजार मा जाखालायानो खालायबाय था। बे फैनायनि उनाव बेखौ लाखिला बे। गाज्रि गुज्रिनो। आंनि फिसाज्लाखौ गारना थांनानै बेयाव मालाय हौवानि थाखाय। दाय गैया जेबो गैयानो। आरो जोंफोर उन्दै जानानै लायनो थांबावदोंमोनसो। बेयावबो फैबावाखै। बेयाव आरो जोंहा जेबो गोरोन्थि गैला आरो। दे समासो मोनथिसिगौ दे आरो माखि मा जायो। बिबो ओंखारलांबाय फैफिनाबाबो जासिगौ। सानैबो गुबुन गुबुन जाबाय लामाया। जोंहाबो फिसाज्लाखौ गोदानै हाबा खालायनानै होनोसै। बिबो जाय हौवाजों खारलांथोसै। जोंहाबो जेबो बुंनो गोनां गैला आरो माथो खालायबावनो। बेनोथ' आरो बे गालि आखल गाज्रिनि थाखायनो जोंहानि न'खरा बेबायदि बायफ्लेजोब्बाय। मानसिनि नोजोराव जोंहासो बदनाम जाजोब्बाय। सोर मोजां हौवाखौ मोननायनि बे आंनि फिसाज्लाखौ गारनानै थांदों बियो? खोब मोजां हौवा मोनगोन बायदि मोनदों बियो। थगायजायाबानो जाबाय बियो। सालि आखल गाज्रिया। आंनि फिसाज्लाखौ गारनानै थांदों बियो मालाय हौवानि थाखाय। नुगोन र' बेखौबो बेसे मोजां जायो बिनि संसारा। आंनि फिसाज्लाखौ बेबायदि आलाय सिलाय खालामनानै दुखुआव गालांनानै। रागा जोंबानो न'निफ्राय जेबो बुङालासिनो ओंखारलांखायो मानसियानो। मानो बेबायदिबा? मानसिया मा रागा जोंबानो न'निफ्राय ओंखारलांनांगौ नामा? न'निफ्राय ओंखारलांबासो रागा जोंनाय जायो।
खेबफ्रोमबो बेबायदिनो खालायो। रागा जोंबाय न'नि बायजोआव ओंखारलांबाय, रागा जोंबाय न'नि बायजोआव ओंखारलांबाय। नायगोन र' आंबो दिनै फन खालाया। खेबफ्रोमबो आंनो उन्दै जानानै फन खालायो। मायाव दोङो अबाव दोङो फैला नामा होननानै। दिनै फन खालाया र' आं नायनि फैगोन ना फैया बियो। खेबफ्रोमबो आंनो उन्दै जानानै फन हरबाय थानांगौ। गावनो फिसा फिसा बाथ्रायावनो रागा जोंनानै ओंखारलाङो आरो आंनो उन्दै जानानै लिंहरफिननांगौ जायो। नायनि आं दिनै मा खालायो बे। दे आं मायबा मोनसे साननानै बक्सिखौ अफिसाव सोबाय दे। माथो गिदिर दाय मावखौदे आङो। बेयावलाय मा गिदिर दाय जाखो? बेखौनो इसेबां गाज्रि मोननांगौ होमबा बियो। आंनि अबस्थाखौ मिथिखायो बियो माबायदि। थेवबो बुजिनो नाजाया, गावनिखौल' नंगौ बायदि मोनथारो। आबा रादाय न'आव थांनांगौमोनहाय। न'आव मानो थांनो बेलाय न'आवलाय हारसिं हालालाय? थांनांगौमोनलै आबा खेबसे। थांनो हागोन दे उनाव। माथो दंबावो बेयावलाय? हारसिं मा खालायगोन नों थांनानैलाय? आरो बेयाव नोङो बिहामजोखौ सुदेमखौ हारसिं गालांगोन नोङो? ओरैनोहाय आबा खेबसे गोसो गोजोननायनि थाखाय नायनानै फैगौमोन। न'आवनो मोदाय हाबजोब्बाय खोमा, बि हाग्रा बंग्रा जाजोब्बाय। खेबसे थांना फैगौमोन आङो। हागोन दे उनाव थांनो, दा थांथ'नांला। नै आरो आबानियाबो स्कुल खुलिबाय माथो। सुदेमा हारसिं खस्थ' जागोन ना, आरो बेयाव माबायदि थानो सुदेमा? आंबोथ' ओजों थांलाय इखिं फैलाय अबाव? नोङो सुदेमखौ हारसिं गालांगोन आरो? सानसेनि थाखायल'हाय आबा। अबाव थांनायावनो सानसे, फैनायावनो सानसे, ओजों थानांगोन सानसे, सानथाम सानब्रैथ' नांखाथारगोन ना। अबाव आरो दाहानो? गथ'आबो स्कुल दङ। स्कुला खुलिदोंल'सो, थांगोनल'सो आबाया। दा सुथि खालायनोबो हानाय नङाना। नों थांनो हाया? नङा आबौआबो स्कुल बन्द' थाब्ला खेबसे थांनानै फैनोसै। दालाय अबाव जाथ'नाय नङा दा। खेबसे थांथारनांगौमोनलै आबा। एसेबां गोबाव जाबाय न'आव थाङिया। माबा जानानै दं न'आ। नों साननैसोखौनो थानो हाया बेयाव? आं थांना फैनोसै हारसिं। दानो हाथ'वा, हाबाथाय खिन्थागोन दे आङो। देहाय दे, लुगैब्लाबो थांनो मोनला न'आव। खेबसे थांनो मोननायब्लाबो गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन। एथ' गोजान साला, खाथि जानायबाथ' रावखौबो सोङामोन आङो, हारसिं हारसिं थांगौमोन फैगौमोन। आरो बे जायगायाबो दिनद'द'ना। फिसाज्लायाबो थायाबा बिहामजो हारसिं जायो। गारना थांनोबो माबोरैबा मोनो। नङाब्लाथ' गोजानबाबो आं खेबसे थांथारना फैथारगौमोन। पारी करने है, पारी करेंगे। ओइ मोसौ, मा खालायबाय दं नों बेयाव? सिखार माब्रै? सम गैया दा आंहा, सिमां सुजुगासिनो आङो। ओइ मोसौ, सिमाङा नुबाय थाबा जाफुंनाय नङा, मावनोबो नांगोन, सिखार। है मा फानो माबा डिस्टार्ब खालायबाय थायो, मा बुं? सिखारफोरा मानो? ओइ जारलालै नोंबो। मा जालायखौ? सानसेयावनो देरसामारि थां माबोरै रितुजों थां। मानो? दै आरो सोंबावदो सोंनानै आङो मानो होननानै। नै रितुआ गाबनानै दङ हारसिं माबोरैबा जानानै दङ, हौवाखौ रागा जोंगासिनो। थां नोङो मोजाङै बुरखायथां आरो अबावबा लाना थां बेरायहोनो। दहाय नांज्लायनानै हौवाया अबावबा ओंखारलांदों। थां, न'आव गैया। बेनो सान्सखा रितुनि गोसोआव हाबनायनि, मोजां देखायनायनि। थां माबोरै जाम्बा? अ आफा सानफ्लाङाखैमोन आङो। र' थांनि। थां माबोरै थां? आरो मोजाङै गोदै बुंनानै अनफ्लायनानै देखाय। औ आफा, बिनिफ्राय आंनाव फैसा गैयाना, माबायदि बेरायहोनो लांनो? है जाम्बा, सनानि दाउदैयानो लोगोआव थाफाखाबा आरो मा फैसानि गोनांथि दं नोंलाय? थै मेलेम गैसारा। थां माबोरै थां? औ आफा औ। आंनि मुङा हाला, मावो आं हाला। रितु, मा खालायदों नोङो? नों मानो बेबायदि थाबाय थायो दरसिनो? नोंखौ बेबायदि थानाय नुब्ला आं माबोरैबा मोनो रितु। बेबायदि दाथा। आं मिथिगौ नोंनि दिनैनि बेबायदि जानायनि जाहोना आंनि थाखायनो बेफोर जाजोबदों। नङा बक्सि, आं जेबो जायाखैथ', आं मोजाङैनो दङ। जास्ट ओरैनो जिरायदों दसे। आंखौ नंखाय बुंनाङा रितु। आं नोंनि मेगनाव नायब्लानो सिनायो नों माबोरै दङ होननानै। नोंखौ नायब्लानो सिनायो आं
आं रादाय नङा रितु जे नोंखौ नुनानैबो नुयै बायदि खालायनाय नोंनि दुखुफोरखौ नुनानैबो नोजोर आन्दाज खालायनाय नुयै बायदि खालायनाय आं बक्सिसो रितु बक्सि आं नोंखौ गासैबो बुजिजोबो थौ रितु नों बेबायदि दुखु खालायबाय थानायखौ आं मोजां मोना आंबो गोसोखौ माबोरैबा मोनो थौ दसे बेरायनानै फैनि नोंबो नोंनि गोसोखौ एसे उदां उदां मोजां मोनगोन बेरायनो औ बेरायनो नै मानसिया बेबायदि दुखु दुखु थाबाय थानाङानो थाब बुरैनो मिथिबाय बेरायनांगौ खुसि खुसि थानांगौ सोर बुंनाय गाबबाय थाबोला बुरियो होननानै थाब नोंबो फानि फानि बाथ्रा बुङो आं मिथिगौलै थाब बुरियो बांद्राय दुखु खालायग्रा मानसिया थाब बुरियो गाबबाय थाब्लाबो थाब बुरियो मिथिगौ आं गासैखौबो थौ थौ गाबबाय थानाङा बेरायनोसै एसे फ्रेस फ्रेसनो रादाया रागा जोंगोन खोमा नै नों आरो खेबफ्रोमबो रादायखौनो गेजेराव लाबोबाय थायो रादाया नोंखौ केयारखौनो खालाया नों आरो बेखौनो गेजेराव लाबोबाय थायो बेयो नोंखौ केयारखौनो खालाया नोंखौ जेबो रेसपेक्टखौनो खालाया नों आरो बेखौनो गिबाय थायो बेनि बाथ्राखौनो सानबाय थायो थै बाददि बेफोर मानसिफोरखौ नङा माने थै जेबो नङा सङा गैया थौ बेफोरखौनो नोंखौ साना हौवा नोंनि बाथ्रा सानालासिनो बे बेसे गिदिंहैयो बेरायहैयो नोंसो जेरावबो थाङा र' होनब्लालाय दसे थाथ'